आरो मोनसे बाथ्रा आरोना लोगोफोर जे रिल्स कन्टेन्ट फैबाय आरोना मनिटाइज जाया आरोना लोगोफोर जोबोद दुखु जागोन नोंथांमोनाबो जेब्ला 1000 साबस्क्राइबार हा लोगोफोर माबोरै दं आसा खालामो गासैबो मोजां दं इसोरनि अननायाव गिबियावनो आंनि बे फिसा चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायना लाग्रोबाय आरोना दिनैनि कन्टेन्टआनो जाहैबाय रिउस कन्टेन्ट ना दिनैनि कन्टेन्टआ जेनेबा ब्लग नङा आरोना लोगोफोर रिउस कन्टेन्टनि बागै जों सावरायगोन आंहाथ' स्टुडियामबो गैया आरोना लामाफ्रावनो फैनानै भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना लोगोफोर फिसा इनफरमेसन आरोना जायफोरा गोदान इउटुबार आरोना जायफोरा गोदान क्रिएटर्स बेफोरनि थाखाय आरोना रिउस कन्टेन्टआ जाहैबायना जेब्ला गुबुननि भिडिअ आपल'ड खालामो आरोना गुबुननि भिडिअ खायसे खायसे काट खालामनानै होयोना डाइरेक्ट गावनि अफार भइस माने गावनि अफार स्केम गावनि मोखां दिन्थियालासिनो गावनि भइस डाबिं होआलासिनो भिडिअखौ आपल'ड नायो गावनि इउटुब चेनेलाव आरोना बै समावहाय बै रिउस कन्टेन्टआ फैयो आरोना लोगोफोर जायफोरा गोदान इउटुबार आरोना बिसोरो एकदमबारे मिथिदों आरोना आरो जायफोरा गोजाम इउटुबार बिसोरथ' मिथिखायो आरोना अब्लाबो इउटुबाव आरोना जोंनि बर'फोरखौहाय बिदि जेबो फोरमायनाय नुवाखै आरोना बेनिखायनो फिसा इनफरमेसन लाना फैबाय आरो नोंसोरनि सिगाङावहाय आरो बे प्रब्लेमखौ माला फेस खालामनांगौ बुङोब्ला जेब्ला नोंनियाव 1000 साबस्क्राइबार गेन खालामनो हागोन अब्ला फैगोन आरो लोगोसेयैनो 4000 वाट्स टाइम अब्ला बे प्रब्लेमखौ फेस खालामनांगौ जायो आरोना जेब्ला मनिटाइजनि थाखाय एप्लाइ खालामगोन आरोना अब्ला जेब्ला नोंनिया गेट रिभिउआव थांगोन ना अब्लाथाय फैगोन आरोना बे रिउस कन्टेन्ट आरोना बेनिखायनो गुबुननि भिडिअफोरखौ रिआपल'ड दा खालाम आरोना गुबुननि भिडिअ माने जिखुनु फर एग्जाम्पल गुबुनफ्रा गोबां सोरनिबा भाइरेल जानाय मा जानाय माबा कल रेकर्डिं एक्सेट्रा जियानो जा भिडिअफोरखौ काट खालामो आरो होना होयोना लोगोफोर काट खालामो आरो होना होयो मा बुंगोन आरोना लोगोफोर बेबायदि दा खालाम आरोना आगोलावनो जोङो गोख्रों जाखानाय मोजां आरोना जोंफोर आगोलावनो जोंथ' आरो इउटुबार गोदान इउटुबार आरोना बेखौ जेबो नलेजथ' गैखाया आंहाबो एक्सपिरियेन्स गैया जेबो इउटुबार अब्लाबो फिसा इनफरमेसन होबाय आरोना गोदान इउटुबारफोरनि थाखाय जायफोरा मिथिया आरोना रिउस कन्टेन्टनि बागै इमान एक्सप्लेनथ' खालामनो रोङासै आं रोंखाया अब्लाबो रिउस कन्टेन्टआ बेनो आरोना गुबुननि भिडिअ एग्जाम्पल सिम्पल एग्जाम्पल बुंनो थाङोबा आरोना गुबुननि भिडिअ आपल'ड होनाय गुबुननि कन्टेन्टखौ आपल'ड होनाय गुबुन बबेबा मोनसे ससियेल मिडियानिफ्राय लाबोनानै गावनि इउटुबाव आपल'ड होना होनाय ना बेफोरखौनो रिउस कन्टेन्ट बुङो आरो बेखौथ' जेब्ला इउटुबाव साबस्क्राइबार 1000 जाया अब्ला मिथिखाया आरोना मिथिखाया माने गाव नायबाथाय मिथियो आरोना चेक खालामबाथाय बे रिउस कन्टेन्ट जागोन होननानै अब्लाबो रिउस कन्टेन्ट होननानै नटिफिकेसन फैयाना जेब्ला मनिटाइजनि थाखाय एप्लाइ खालामगोन अब्लासो फैगोन अब्ला गोसोआव जोबोद दुखु मोनो आरोना बेनिखायनो आगोलावनो सांग्रां जानाया मोजां आरोना गावसोर जेनेबा गुबुन भिडिअ दा काट खालामनानैबो दा आपल'ड खालामा आरोना जेबो गावनि अफार स्केम एबा पस्ट डाबिं होआलासिनो नङाब्ला रिउस कन्टेन्टनि फेस प्रब्लेमखौ मोनगोन आरोना जेब्ला मनिटाइज खालामो लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसैमोन आरो इउटुबनि रिलेटेड माबा मोनसे सोंनांगौ दंबाथाय कमिउनिटि टेबाव सोंनो हागोन आरोना लोगोफोर आं रिप्लाइ नाजागोन भिडिअ लाना फैफिन आरो आं नेक्स्ट भिडिअ बिदिब्ला भिडिअआ बेखिनियानोसैमोन लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना आरो मोनसे बाथ्रा आरोना लोगोफोर जे रिउस कन्टेन्ट फैबाय आरोना मनिटाइज जाया आरोना लोगोफोर जोबोद दुखु जागोन नोंथांमोनाबो जेब्ला 1000 साबस्क्राइबार गेन खालामगोन आरोना ओमफ्राय 4000 वाट्स टाइम गेन खालामगोन अब्लाथाय जेब्ला मनिटाइज एप्लाइ खालामगोन होनबाथाय फैगोन नोंनियाव मनिटाइज वाज नट एप्रुभ होनबाथाय मनिटाइज जानाय नङा ना बेनिखायनो जों आगोलावनो सांग्रां जानाया मोजां आरोना लोगोफोर